खुलुमबाय साफ्रोमबो बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा आइ आफा रायजो राजाफोरनिसिम मोनसे दिनैहाय जर'खा हाबाफारि फोसावनो लादों टाइम 8 बर' बिफाना जे क'क्राझार जिल्ला कमिटि बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशना दिनै 3 बोसोरनि गोजाम कमिटिखौ दाफुंनानै गोदान कमिटि दाफुंबाय। गोदान आफादगिरि महरै सपन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि महरै हालब्रिद बर'खौ बिथांमोनखौ लानानै दिनै सा 46 सोद्रोमाफोरनि गोदान कमिटिनि सोद्रोमाफोरखौ दिनै समायखिरा लाहैयो। मिरु BCAA गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा बे समावहायनो दिनै क'क्राझार सहरनि सासे जाखांफु फिल्म डाइरेक्टर आरो जाखांफु फावखुंग्रि फुजिरानि बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। गिबियावनो मिथिनो लागोन जे फिल्म डाइरेक्टर बिथांनिफ्राय राजा नार्जारि बिथांनिफ्राय जोङो मिथिना लागोन जे दिनै क'क्राझार जिल्ला कमिटिया गोजाम 3 बोसोरनि गोजाम कमिटिखौ सिफायनानै गोदान कमिटिखौ दाफुंबाय। बे समाव नोंथाङा माबायदि बुंनो सानो? आं बेखौनो बुंनो सानगोन जे गोदान जोंहा दिनै मोनसे गोदान बडि दानाय जाबाय, जेराव जोंहा आफादगिरि हिसाबै जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि बिथोनगिरि सपन कुमार ब्रह्म आरो बिथाङा जोबोद समनिफ्रायनो बर' सावथुननि थाखाय मावबोगासिनो दं आरो बिथांखौ जों दिनै आफादगिरि हिसाब मोननानै जोबोद गोजोननाय फैबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा गाहाय नेहाथारियाव दङ क'क्राझार जिल्लानिफ्राय जोंना हालब्रि बर' आरो बिथाङाबो जोबोद गोसो गुदुङै बर' सावथुनाव मावबोगासिनो दं। बिसोर सानैखौ दिनै जे जोंहा गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै मोनदों, बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों आसा खालामो जे इयुनाव जोंनि बर' सावथुन मुलुगा आरो साबसिननिफ्राय हामसिन जौगालांबाय थागोन आरो। बे समावनो बाहागो लाबावदों फावखुंग्रि एक्ट्रिस बयजोंबो मिथिसार जानाय फुजि ब्रह्म बिथाङा। बे समावहाय फुजि बसुमतारी बिथाङा जों बिथांनिफ्रायबो मिथिना लागोन जे दिनैनि गोथार सानाव बिथाङा माबायदि हामलायथि मेसेज होयो। मा बुंनो बायदों नोंथाङा? आदा सपन बिथाङा जाहैबाय प्रेसिडेन्ट आरो आदा हालब्रि बियो सेक्रेटारि दानि गोदान बडि मेम्बार्सनि। आरो आङो मोजां मोनदों दिनै बेयावहाय एटेन्ड जाफैनानै। आङो आसा खालामो कि आदामोनहा आरो साबसिननिफ्राय साबसिन खामानि मावलांबाय थानो हागोन होननानै। बे समावनो आथिखालनि बर' सावथुननि बागै बिथांनिफ्राय जोङो फंनैसो मिथिबावनो लुबैदों जे थांनाय गोलाव सम कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि थाखाय दुलाराय बुहुमजों लोगोसे जोंनि आसामावबो जा भारतबर्षआवनो कर'ना भाइरासनि थाखाय फिल्म सावथुन मुलुगावबो मैखोम खहा खालामदों। बे समावहाय फिल्म डाइरेक्टर राजा नार्जारिनिफ्राय जोङो बाथ्रा फंनैसो मिथिना लाबोगोन। जिहते आदा जे कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय बर' सावथुनफोरजों लोगोसे गासै बिथिङावनो जोङो खहा थांदों। नैबे बिथिङाव नोंथाङा देग्लाय 2021 मायथाइयाव मा दिहुनदोंमोन? 2021 मायथाइयाव जोंथ' सिनेमाखौ शुटिंखौ खालामदोंमोन आरो बे फिल्म प्रडाक्शननिफ्राय जोङो मोनसे सावथुन खिथेरखौ शुटिं खालामनाया फ्राय जोब्बायानोमोन। नाथाय आरो नैबे सेकेन्ड वेभ फैनायनि उनाव कर'ना भाइरास फैनायनि उनाव जोङो माखासे जाहोननि थाखाय मार्केटखौ नायनानै आरो परिबेसखौ नायबिजिरनानै जोङो सावथुनखौ देग्लाय बोसोराव दिहुननो हानाय नंलिया। नाथाय थेवब्लाबो जोङो सेस्था खालामगोन जे रायजो राजाफ्रा थाबैनो जोंनि बे सावथुनखौ नुनो मोनगोन। आरो बाव जोंहा एक्टर हिसाबै लिंसारा दं आरो एक्ट्रिस हिसाबै जोंहा फुजि बसुमतारी, आब'रिया ब्रह्म आरो सोरां नार्जारि दङ। बे समावनो फावखुंग्रि फुजि बसुमतारीनिफ्राय मिथिबावनो लानो लुबैदों जे खिथेर सावथुनाव बिथांमोनहानो मैखोमै रल लादोंमोन। जिहते खिथेर सावथुना दिनैनि कर'ना भाइरासनि थाखाय बा थासारिया मोजां नङैनि थाखाय दिनैहाय बावैसो राजा नार्जारि बिथाङा फोरमायथिबाङो। नोंथाङा बे समाव मा बुंनो नागिरो? गासिबो जोंनि बे खिथेर फिल्मखौ जोङो फेब्रुवारियावनो शुट खालामदोंमोन। नोंथांमोनानो इन्टारभिउ लादोंमोन जानो हागौ बै समाव, खिन्थु बे जाफुंसारासै मिन्स अलरेडि अलमस्ट कमप्लिट 5%सोल' बाखि दं। बेखौ जोङो ट्राइ खालामदोंमोन बहुदनो कमप्लिट खालामनो, नाथाय बे कर'नानि थाखायनो आरो सेकेन्ड वेभ फैबावबाय, बिनि थाखायनो जोङो कमप्लिट खालामनो हायासै। बाट नेक्स्ट इयार बियो रिलिज जागोन ना, नेक्स्ट इयाराव बियो जोङो ट्राइ खालामगोन रिलिज खालामगोन। गोबां रायजो राजाफोरानो रिया ब्रह्मनि दिहुनथाय आर बि फिल्म प्रडाक्शननि खिथेर सावथुनखौ नायनो होननानै दिनै आसा खालामनानै दङमोन। जिहते आर बि फिल्म प्रडाक्शननि दिहुनथायजों दिहुननो गोनां खिथेर सावथुननि डाइरेक्टर राजा नार्जारिया फोरमायथिबाय जे देग्लाय मार्केटआ मोजां नङैनि थाखाय खिथेर सावथुनखौ बिथांमोनहा दिहुननो हानाय नङा होननानै फोरमायथिजों लोगोसे बे समावहाय कमफ्राम जों बिथांनिफ्राय मिथिबावनो लुबैदों जे नोंथांमोनहा गोबां रायजो राजाफोरानो खिथेर सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दङमोन। जिहते दिनैनि गोथार सानाव नोंथाङा मा बुंगोन? जिहते खिथेर सावथुनखौ रायजो राजाफ्रा
नोंथांमोननि मुहुरत जागायजेननाय समाव गोबां आसा खालामनानै दङमोन। जोंबो जेसेबां थाब रायजोफोरनो देखायनो हायो जोंबो नाजागासिनो दं। मानोना सावथुनखौ जोङो रायजो राजाफोरनि थाखाय बानायखायो आरो बे सावथुनखौ जों जोबोद गोसो होनानै एक्सनखौ जोबोद माने मोजांनिफ्राय साबसिन बानायनो नाजादों। स' जों जेसे हायो जेसे थाब हायो सावथुनखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव लाबोनो नाजागोन। बे समावहाय खिथेर सावथुननि डाइरेक्टर बिथां राजा नार्जारिया फोरमायथिं जे थासारिया एसे मोजाङाव फैनाय लोगो लोगो खिथेर सावथुनखौ रायजो राजाफोरनि मोखाङाव लाबोगोन होननानै बिथाङा टाइम8 बर' बिफाननि गेजेरजों फोरमायथिदों। गोजोन्थों।